खालि नायगिरिफोरनिसिम बे समाव बयनिसिमबो सानजौफुनि गाहाम हामलायनाय जासिहरदों। दा बे समाव जोङो प्रेस मिटनि हाबाफारि बायदियै दाखालि 12 आगस्तआव जालांनाय जाथाय, बे जाथाया खोब माखासे दुखु गोनां जाथाय। बुंनो थाङोब्ला बे जाथाया जानाङामोन। जेब्लानाखि जोङो माबा मोनसे खामानि मावनानै जानो थाङो, बेयाव एसे उसुबिदा जानानै फैदों। दा मोनसे खोथायानो जाहैबाय ब्रयलार जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बयलार एस'सिएशननिफ्राय जोङो मोनसे खौरांगिरि मेल लादों। दा बे मेलानो जाहैबाय थांनाय 12 आगस्तआव जानानै थांनाय माखासे जाथायनि दारै जोङो फिन आरो दिनै प्रेस मिट होबावनो गोनां जादों। खोथायानो जाहैबाय दा ओइदिनखालियाव 6:30 समाव जेब्लानाखि पदबिलि रिजार्भनिफ्राय बयलार लिफ्टिं खालामनानै जेब्ला लानानै थाङो, जोंनि सासे फार्मार लोगो बिथाङा बेखौ बयलारखौ हरखांनायनि उनाव जेब्लानाखि 6:30 7थासोनि गेजेराव नैबे पाटगाव हाइ स्कुलनि सिद्दा बे समाव बेयाव माखासे गुन्डागिरि टेक्स बेबायदिनि लाखिनायाव थाथ'नो गोनां जायो। दा बिथांनि दोहोन दाबि माखासे दोहोन दाबिनायाव आरो ओरैबायदि जानांबाय, माने बे गारिखौ बिसोर हगार हरला। बेखौ बिसोरो गिनानै मेनेजारनो खोन्थाहरबाय। मेनेजारा जोंनि एस'सिएशनाव खोन्थाहरनाय लोगो लोगो जोंनि एस'सिएशननि गासैबो सोद्रोमाफोरा बेयाव फैनानै गासैबो इनभल्भ जाजोब्बाय। दा मोनसे खोथाया जाहैदों, जोङो जेब्लानाखि बेखौ लाखियो अब्ला बे गारियाबो बेयावनो दङ। गासिबो जोङो जेब्ला फार्मारा जमा जाफैयो बेयाव जों नुफैजोब्बाय। दाना जों जाथायखौ नायनानै असम्भब जाबाय। जेब्लानाखि जोङो बै फैसा बिग्राफोरखौ जों सावरायबाय, आच्छा मानो बिदि लानो नागिरनाय जादों। दा बिसोरो बुंबाय माखासे जोंनो माखासे फैसा बैसिनिफ्राय नांगौ, बेबायदि गारि लांनायनिफ्राय नांगौ मागौ, बेफोर खोथा जानायाव जोंजों नाक गुद जालायलायदों। दा बेयाव सासे राफिक इस्लाम मुंनि बेखौ जोङो जेलाव हरबाय बा लकआपआव दोनबाय। दा बियो थांनाय 12 मोनानिफ्रायनो बिथांखौ जों लकआपआव दोनदों। दा मोनसे खोथाया जाहैबाय, बिथांजों सासे दतमानि राजा होननाय दंफायोमोन होननानै नैबे राफिक इस्लाम बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिनानै होदों। दा खोथाया जाहैबाय, राफिक इस्लामनाव जों जेब्लानाखि खोथाखौ सोङो अब्ला नोंजों सोर सोर दंफायोमोन, सोर सोर लोब्बा दङ, बे खोथाखौ जेब्लानाखि जोंनि एस'सिएशननिफ्राय जों गासैबो सोद्रोमाया सोङो, अब्ला बेयाव बे राफिक इस्लामा बुंबाय मा बेयाव दतमानि राजा दं आरो गसाइगावनि रखि बिदि होननाय खोथाया बेयाव बेरखांबाय। जेब्लानाखि बिदि बेरखांदों अब्लाना बैहा गावखौ गग'बा बेरखांदों ना मा खोथाजों गावखौ बारग'गोन, बेबायदि खोथाखौ लानानै जेब्लानाखि बिदि नाट गुड जाबाय थायो जोंनि फार्मारजों, आरो बेयाव पाब्लिकफोरबो दंखासैमोन। बे समाव गोबां टाइमबो जाबायमोन नालाय, बिसोरखौ लाखिनायनि समाबो जेनेबा आधा घन्टा बिदि 1 घन्टासो जाबायमोन नालाय, बे समखौ लानानै बाजारनिफ्राय फैफुनाय बा सोरबाया बाजाराव खालामफैफुनाय मानसिफ्राबो 6:30 7थायावथ' मानसिफ्रा लामा जिङाव एभेलेबेल थायो। बे समाव पाब्लिकफ्राबो बुरजायानो जाबायमोन। दा बेखौ नायनानै जोङो ओरैबायदिखौ सानबाय, जेब्लानाखि पाब्लिकआ बाव जमा जाफैयो, दाना बे समावबो जोंजों नाट गुड जाबाय आरो पाब्लिकफ्राबो दुखु मोननाय फोरमायबाय, बयलारनिफ्राय मानो बेफोरबायदि फैसा लानांगौ। बुस्थुआथ' जाहैबाय जों आसामनिनो आदार, दाउ फिसा गासैखौबो लानानै आसामनियावनो लानायखाय बेखौ खुनु बिदि सिन्डिकेटआव बिदि हरनाय जाया। आरो जोंनावनो बेखौनो भेटेनारि प्रुफ जाखानायखाय जों बेखौ सिन्डिकेटआव जों हरनाय जाया आरो खुनु गुन्डा बेखौ साप्लाय हरो। दा बेफोरबायदि खामानि जायो जोंनिया। दा जोङो मोनसे खोथाया ओंखारबाय थादों, पार्टिनि खोथा। दा बे समाव ओरैबायदि जादों, जेब्लानाखि बे राफिक इस्लामा नैबे फार्मार एस'सिएशनजों हमथानानै जेब्ला लाखियो, अब्लानाखि बियो सोरनो खबर हरदों मिथिया। खिन्थु मानसिया सोरनोबा फन बुनानै बेयाव गोबां मानसिफोरनो बेयो फन हरबाय। फन हरखांनायनि उनाव दाना सोरबा मानसिफोरा फैबाय, बेखौ बासायनो फैबाय। ओमफ्राय फंफा फंनै बिदिनो खोथा बुंनायाव दाना जों जेबो मोनथियालै, जोङो BPMनिसो ओरैबायदि खोथाया बेयाव बेरखांनायाव रायजोफ्राबो ज' बयनिबो
खोमाथ' दङ बेनिखौ खोनानानैसो बेयाव बांसिन बांसावनाय जादों जों बेयाव खुनु पार्टिजोंबो लोब्बा गैया खुनु UPPL BPF BJP जोंनि इन्डियायाव जेसेबांनाखि पार्टि दं बेजोंबो जों रावजोंबो लोब्बा गैया जोंनि एसोसिएसना क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो मोनसे एसोसिएसनखा बेनिखायनो जोङो रावबो पार्टिजोंबो जों लोब्बा लाया जानो हागौ सोरबाया पार्टि खालामो सोरबा पार्टि खालामा जों बेखौ सोंनायबो गैया फिननायबो गैया जोंनि गेजेराव जेबो बिदि कमप्रमाइसबो गैया जेबो बिदि उसुबिदा गैलायलाया जों एसोसिएसनखौ सालायबाय थायो दा मोनसे खोथाया जाहैबाय दा नैबे गासिबो जाथाया राफिक इस्लामनिफ्रायनो गासिबो खोथाया ओंखारजोबनाय दा बेखौ लानानै जों आसरित जादों दा बेयाव मोनसे खोथा ओंखारदेरदों गारि एक्सिडेन्टनि खोथाखौ लानानै बुंनांगौब्ला मोनसे खोथाया जोंहा रोखा जायो जोङो बेखौ पद्मबिल रिजार्भनिफ्राय फरेस्ट रिजार्भनिफ्रायसो बे बुस्थुखौ लानानै दाउ बयलारखौ लानानै आथियाबारिनिफ्राय ओरै ओंखारदों जाय बिथाङा बुंदों राजा बिथाङा बुंदों बिथाङा बङाइगावनिफ्राय गारि बुकिं खालामनानै फैदों दा मोनसे लामायानो 4 लाइनखा आलदा र'आनो आलदाखा दा बेयाव डिभाइडार दङ बिसोरो पाटगावजोंसो ओरै फैदों बिसोरो पाटगाव माबानिफ्राय आथियाबारिनिफ्राय ओरै थांदों दा बेयाव बबेयाव एसे एक्सिडेन्ट जाथावथाव बे आसरित आरो दा बेखौ जोङो हमनो हायाखै बबेनिफ्राय बिदि एक्सिडेन्ट खोथाया बोरैनिफ्राय ओंखारबोदों बे आसरित जादों जोङो बेबादि ओरै फान्दायनानै गिदिं गिदा खालामनो जों सानाखै दा मोनसे क्लियार खोथाया बेनो बाव एक्सिडेन्टनिबो खोथा गैया जेबो खोथा गैया दा मोनसे खोथाया क्लियार खोथाया बेनो गारिनि र'आ आलदा गारियाव बलेर' पिकआप दाउ लांग्राया बिसिनिया मा गारिमोन जों मिथिया खिन्थु बे बलेर' पिकआपजों जेबो सौदावनांगौनि खोथा गैया र'आनो आलदाखा बिसोरो खोलानि लामाजों थांदों फैदों बिसोरो खोलानि लामाजों दाउ बयलारा सानि लामाजों थांदों दा बेयाव जेबो डिभाइडारबो गैया जेबो माबा गैया दा जोङो बुंनो थांनांगौआ बेनो बेयाव एक्सिडेन्टनि जेबो खोथा गैया दा मोनसे खोथाखौ जोङो क्लियार होखानो सानदों थांनाय 19 मार्च 2026आवनो जोङो बेखौ DC सारनोबो मेम'रेन्डाम होदों ओमफ्राय DSP सारनोबो होदों आरो जोङो ओरै लकेल हिसाबै कारिगाव बिसमुरि पाटगाव सेरफांगुरि बेयाव जोङो गासिबनोबो जोङो कपि लेटार होजोबखादों बे समाव माखासे बिदिनो गुन्डागिरि टेक्स होनानै नैबे पाटगावनिफ्राय कारिगावसिमाव बेबायदिनो सोलिबाय थानायाव जों बिदि खालामनो गोनां जादों जोङो हमनोबो थाङाखै बै समाव हमनो मोनस्लाबाखै जोङो हमनो नागिरदोंमोन जों ओंखारजोबखादों आरो आं मोनसे बाख्नायगोन जोंनि फार्मार एसोसिएसना ओरैबायदि स्पिरिट थारमाने रावनिबो सोरबाया जुदि वाट्सएपआव फैद' होनबानो गासिबो मानसिफोरा नुजाफैजोबो आं बेयाव आंनि फार्मार लोगोफोरखौ आङो बेयाव बाख्नायगोन दा मोनसे खोथा बुंनो थाङोब्ला जोङो बै समाव मेम'रेन्डाम बिदि भुगिनांनायखायनो गारि गंसेयाव बिदिनो फैसा बिनाय 15,000 20,000 फैसा बिनायाव जोङो बै समाव लाखादोंमोन नालाय माखासे गारियाव मोनस्लाबाखै जों दा बबेबा गारि मोनैखौबो बिसोरो गारिनिफ्राय फैसा मोनैखौ मा खालामदों दाउ बयलारखौ गोदोनाखौ माबानानै सिमब्रेनानै बिसोरो सेस माखासे 300ता 400ता गाहामखौनो बिसोर बुथारनानै हरदों दा बेफोर माखासे खोथाखौ नायोब्ला बिराद दुखु गोनां जोंनि थाखाय जों जिहेथु जों गावबा गावनि हायावनो बा माबा मोनसे खामानियावनो जों खामायनानै जानो नागिरदोंमोन दा बेयाव जों इसिबांबो खामाया हाजार थाखा बिदिजोंबो खामाया जों जा एसे खामायो जोंनि न'खर सोलिनो आन्थाल' जों सोलियो दा बेयावबो जों बेफोरबायदि भुगिनांगौबा जोङो गासिबो बिराद खस्थ'आव गोग्लैगोन दा बेखौ नायनानै आङो आसरित जादों थारमाने पाटगाव हाइ स्कुलाव जेब्लानाखि बेखौ हमनो मोन्दोंमोन बै गारिखौ बिसोर हमदों ओमफ्राय जोंबो बे राफिक इस्लामखौ जोंबो बे समावनो हमनो मोननाय बे जाथायखौ लानानै जे बेसेबां गिदिं गिदा जागोन जों बेखौ फार्मार एसोसिएसना बिदि सानाखैमोन दा बेयाव जोङो सोरबाया पार्टिनि खोथाखौ बुङाखैमोन दाखालि सिगां जालांनाय बे फंबायानो जेनेबा प्रेस मिट होदों बेयाव पार्टिनि खोथा ओंखाराखै बे जाय मानसिया बे जायगायाव फैनानै बिसोरखौ बासायनो फैदोंमोन मादोंमोन बिसोरो गिनानै पार्टिनि गावसोरखौ बारग'नायनि थाखाय पार्टिनि खोथाखौ बुंदों ना मादों बे गावसिनि खोथा खिन्थु जोङो बिसोर बुंदोंबाबो जोङो पार्टिनि होननानै जोङो BPF पार्टिनि होननानै जों इनभल्भ खालामाखै बे खोथा दा
मोनसे खोथायानो जाहैबाय जोङो इसेबां गोलाव बुंनो सानाखै जों बेयाव दतमानि सोरबा राजा गसाइगावनि सोरबा रखि जों बेखौ रावबो सिनाया बेयाव थानायखिनि मानसिफ्रा बेयाव दा खालि मिथिगौ राफिक इस्लामा मिथिगौ बे राफिक इस्लामनिफ्रायनो गासिबो बे जाथाया ओंखारजोब्बाय दा बेखौ नायनानैसो जोङो बे खोथाया नैबेयाव बेरखांदों बेबायदि आरोखि दा एसेखिनिखौ बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय बयनिसिमबो आं दा फार्मार एस'सिएशननि सोद्रोमा हिसाबै आं बेखौल' खावलायगोन बा बेखौल' बुंनो सानदों जों बेवहाय सोरबा पार्टि बा सोरबा माबाजों जोंहा जेबो दुश्मनबो गैया जों सोरखौबा दायबो होआखै जों बयहा बे जोंनि एस'सिएशनाव गोबां जेनेबा पार्टि खालामग्राबो थायो दङ बेवहाय जोंहा सोरखौबा जों सोंलायनायबो गैया जों गाज्रि मोनलायनायबो गैया आरो जों सोरबा दाख्लैनि जाथायावबो जों पार्टिखौ जोङो सोंखारियाखैबो जों ब्लेमबो होआखै दा बेवहाय दा पार्टिनि खोथा लाबोबाय थानायखौसो जों फार्मार एस'सिएशन हिसाबै जों दुखु मोननाय फोरमायदों बेवहाय गोबां मिडियाफोराबो जेनेबा माखासे पार्टिफोरनि आइटि सेलफ्राबो बेफोरबायदि बांद्राय दामनो नाङा जों बेवहाय जों बुंखायाखैनो बै जाय सानै मानसि फैदोंमोन बिसोरसो गावखौ बासायनो थाखाय बुंदों जानांगौ बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया आरो बिसोर बेयाव जोंहा जेबो आखाइ गैया होनना थांखादों बिसोरो बिदिखा आरो बिसोर बिदि बुंलांखादों जों बिसोरखौ आरो दुसियाखैबो जेबो बिसोर खारबाय दा बेवहाय आं बेखौल' बुंनो खावलायदों जाहाथे जोंना जों दा दाउ फिनानै सोलिगासिनो दं दा न'खर संसार सोलियो बेजोंनो जा एसे मोनो बेजोंनो बेवहाय जोंखौ सरकार हिसाबै लकेल सरकार बेवहाय जोंखौहाय मदद होनांगोन जेबो बिदि लामा सामा गारि हमथानाय सोरखौबा सिगिनाय बिदि जानो मोना इयुनाव जों मोजाङैनो मोजां जों दाउ फिनानैनो सोलिलांनो हानाय जोंखौ चान्सखौ होनांगोन मदद खालामनांगोन आरो लकेल प्रसासन गासिबो थाना बिसोर जोंखौ हेल्प होगोन होननानै सिगांनिफ्रायनो बुंखादों दा आंनि बुंनांगौआ बेनोसै